दिनैनि इउपिपिएल सरकारा मा बुजिदों जों बुंनो रोङा 16टा डिपार्टमेन्टनि खोथा डिसिनो हरनाय बेखौ नोंसोर इतिमध्य मिथिगौ बे डिपार्टमेन्टनि सायाव स्टेट गभर्नमेन्टआबो अभारटेक खालामनो हाया एक्सारसाइज खालामनो हाया खारना जाहैदों बे डिपार्टमेन्टफ्राबो जोंनि भारत संबिधाननि 246 आर्टिकेल 7 शेड्यूलनिफ्राय मोननाय 246 आर्टिकेलनि भारत संबिधाननि 7 आर्टिकेलनि 7 शेड्यूलनि जेनेखि माबायाव दङ जेनेखि थख' संबिधानाव दङ इउनियन लिस्ट दङ स्टेट लिस्ट दङ कंकारेन्ट लिस्ट दङ दा जोंनाबो बे 7 शेड्यूलनिफ्रायनो जोंनि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों जोंनो एसेबां क्षमता होनाय जादों खिन्थु दिनै इउपिपिएल सरकारा बे जोंनि बिटिसिनि पावारखौ एक्सारसाइज खालामनायाथ' बाध्य बेखौ मोनसेनिफ्राय मोनसे हरनाय जादों बेबो बिटिसिया बे जोबलांनाय अर्थात बिटिसि 6 शेड्यूलनि स्पिरिट बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसेनिफ्राय मोनसे थांनो नागिरदों दा बेखायनो जोङो कनसियास जानांगोन 6 शेड्यूलखौ जों बिटिसि 6 शेड्यूलखौ जि मोनबाय जायनि दारै जों 15 बोसोर जोंनो बे 6 शेड्यूलनि दारै नांगौ बादियै रायजोनि समस्याखौ जों खालामनो हादों दिनैहाय पावार एक्सारसाइज खालामनायावबो बिसोर दिनै हादों नामा बिसोर दिनैहाय गोसोबादि सालायनो हायाखै सोरजोंबा दिनैहाय बिसोरो हुकुम जारि खालामजादों बे गतिके बिटिसिखौ जुदि बासायनांगौब्ला एमएलए सेगमेन्टखौ जुदि बासायनांगौब्ला पार्लियामेन्टखौ सेगमेन्टखौ जुदि बासायनांगौब्ला जोङो खोथा बुंनांगोन जोङो रायजो राजाफोरखौ बुजायनांगोन आरो रायजो राजाफ्राबो बुजिबाय आरो जों सब गासिबो कनसियास जानानै जोंनि एसेम्बलि सेगमेन्टनि दानायनि बेहाय जोङो थिग थानांगोन जोंनि पार्लियामेन्ट सेगमेन्ट दानायनि बेवहाय जों थिग थानांगोन आरो बिटिसि 6 शेड्यूलखौ खुनु दिन जोङो भायलेसन खालामहोनायाव गैया बियो जोंनि भारतनि संबिजिरनि सिङाव दङ बेखायनो बुंदों बिटिसि 6 शेड्यूल इज इनसार्टेड इन द कन्स्टिट्यूशन अफ इन्डिया बेयाव हाबनानै दंसै इसेबां गोरा राफोद दिनैहाय प्रमद बर' इउपिपिएलआ मोनसेनिफ्राय मोनसे बे क्षमताखौ बेबहार खालामनायाथ' बाध्य माने दिनैहाय गोमालांनोसो हमदों आरो दिनैनि एसेम्बलियाव आरो किसुमान खोथाखौ जोङो जेरैखि जों प्रश्न खालामदों बे प्रश्न खालामनायनि एन्सारखौ जों मोन्दों आरोखि जोंथ' वाकआउट जाबाय जों मानो थाबावनो आसोल बिसय पार्लियामेन्टारि सेगमेन्ट दानाय एसेम्बलि सेगमेन्ट दानायखौनो जुदि रायलायाब्ला बबाव रायलायनो जों बेखौलाय बिटिसि एसेम्बलिया जों लुबैदोंमोन बिटिसि एसेम्बलियाव दिनैहाय रिजलिउसन लानांगौ बिटिसिआव एसेम्बलियाव रिजलिउसन लानानै अदालगुरि हिसाबै मोनसे पार्लियामेन्टारि सेगमेन्ट दानानै बेखौ चिफ इलेक्शन कमिसननो हरनांगौ होननानै जोङो दाबि खालामदोंमोन दाबि खालामनायनि थाखायनो प्रश्नबो होदोंमोन खिन्थु बिथांमोनहा जोंखौ दिनैहाय बे सुजुगखौ होआखै आरो बे जोंनि थाखाय खथि जागोन हायोमोन बिटिसि एसेम्बलियाव 40टा जोंहा प्रतिनिधि दङ नमिनेटआ बेसेबां दङ 6टा नाम्बार 46 एमसिएलएआ जुदि दिनैनि हाउसआव दिनैहाय जुदि रिजलिउसन जुदि लानानै प्रमद बर' नेतृत्वआव बेखौ जुदि जोङो रिजलिउसन पास खालामनानै हरोब्ला जायियानो खोथा गैया दिनै बिथांमोनहा बेखौ खालामहोयैनि खारनाव मा दङ जोंहा बे मोनसे प्रश्न जानानै थाबाय सोंनाय जानानै थाबाय बे गतिके जोंना बेनो दिनैहाय जों बेखौनो सिद्धान्त लादों जे खुनु दिन माने जोङो बे एजेन्डाखौ जुदि रायलायहोआब्ला डिसकासन गैयाब्ला जों सोंनायनि बा डिसकासननि जुदि जेबो स्कप होआब्ला बे एसेम्बलियाव थांनो लाब गैया बेखायनो जों जादों आरोबाव मोनसे बेहाय दं जे बेहाय होननाय जादों स्पष्ट भाबै बेहाय होननाय जादों जे सोंनाय जादोंमोन जे आसाम सरकारनि दारै सुफुंनाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 2022-23 4th ग्रेड 3rd ग्रेड आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बिटिसि
ओनसोलाव बबे बबे बिफानाव साबेसे थिसननाय जाखो बिनि डाटाखौ मोननांगौ बुंथिगिरि बिथांनि गेजेरजों मिथिहोहरनाय जाबाय बे सोंनाय जादोंमोन किन्तु एन्सारा मा जाहैबाय अनारेबल CMनि एन्सार आइसिना पार्सनेल BTC रिप्लाइआ मा जाहैबाय निल मा जादों बे मा फोरमायदों होनो हायाखै BTC 6 शेड्युलाव 4 ग्रेड 3 ग्रेडखौ साख्रि होनायनि क्षमताखौ जोंनो होदों 15 बोसोराव जों बिदि होबोदों दिनैहाय दा बर्डआनो दादों ना दिनैहाय साख्रिखौनो होनो हादों कमन रिक्रुटमेन्टआव थांजोब्बाय बबे साख्रि होबावनो रेकर्ड गैया जाहैबाय रेकर्ड गैया निल होबाय बे रेकर्डआ BTC सेक्रेटारिनि होनाय रेकर्ड बिसोर जेखि बुङा सोरबा बुंदों ओरैबायदि होदों इसिबां श' होदों इसिबां हाजार होदों बे बेस्लार बे जाहैदों BTC सेक्रेटारिनिफ्राय सोंनायनि उनाव रिजाल्ट निल थारमाने होआखै गैया होमबा मा जानो नागिरदों BTCआव मा जानो नागिरदों माने गासिबो गैया जानो नागिरदों दा जोंना बेनो जे BTCखौ जों जेरैबाबो जों धंस खालामहोनायाव गैया BTCनि समस्थिखौ जों अलट फलट जाहोनायाव गैया जोङो पार्लियामेन्ट सेगमेन्टखौ जों जेरावबो मोननांगोन उइदिन BTC आरो बे BTCआव थानाय एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो बेलेगाव हरनाय नङा स्पेसियेलि अदालगुरिया जोंहा मोनसे पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जानांगौ जोंनियाव दा 22 लाख भटार जाबाय BTCआव मोननै रानोब्ला 9 लाख आरामसे मोननै मा जायो पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जायो बेलेग स्टेटआवथ' 7 लाखजों जादों जोंनाव 9 लाखजों मानो जाया जानायनि खोथाखौथ' बाद हो खालामनाय खोथाखौ जोंनिखौ हरबावनोसो नागिरो बेथ' आनफरचुनेट नङा होमबा जों BTC बासिनो थाखाय बे आनफरचुनेट बे गतिके दिनै जोङो बेखायनो जोङो बुंदों आरो जोङो बेखौ जोङो स्टेन्ड लाबाय थागोन जेसेबां दिन जाया जोंनि बे होख्रावनाया जाबाय थागोन जोंनिया धरनाया जाबाय थागोन जोंनि हाग्रामा महिलारि सारा स्टेन्ड लानानै बुंबाय थादों जोंहा अदालगुरि पार्लियामेन्ट सेगमेन्टआ जानांगौ आरो हे गतिके जोंबो जोंनि सारनि बुंनाय बा बोथिन बायदियै जोङो जोंनि माने अदालगुरि जेनाखि पार्लियामेन्टारि सेगमेन्ट बेखौ बोरै खालामनांगौ बोरै खालामब्ला मोनगोन बिनि थाखाय जोङो दा खामानि मावलांबाय थागोन